ভাল লাগিছে যদি মনে খাইছে যদি You're my darling angel, baby. White. जस्ट इमेजिन कोई तुम्हारे फोटो को देखकर ये बोलता होगा हाय यार। तो हे गाइस गिबियावनो आंनि बे आरके ब्लॉग यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। हमसे यहाँ हाँ छू तो लिया है। अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती। ये जिस्म तूने रूह भी चूम ले। आच्छा बिथाङानो जाहैबाय रेशमा बसुमतारी। खोनानो मोन्दों बिथाङा गुवाहाटीयाव थायो आरोना। बिथांनि गोबां फेसबुकआव दासान्दि भाइराल जागासिनो दं भिडिअफोरा। तो बिदिब्ला बिथांनि भिडिअखौबो नायनानै लादो नोंथांमोनाबो इसे। ये क्या है? वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। तो लोगोफोर भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बिथाङा दासान्नैसो फेसबुकआव गोबां भाइराल जागासिनो आरोना। बिथांनि गोबां गाज्रि गाज्रि भिडिअ ओंखारगासिनो भाइराल जागासिनो। आच्छा जोंनि बर'फोरा मा जामारखो एसेबो साननाय हनाय गैला नामाब्रा? सानफ्रोमबो भाइराल फेसबुक नायबानो भाइराल खालि भाइराल मा जामारखो आसलमथे जोंनि बर'फोरा। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच।